खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ इलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। गसाइगावआव रबिराम नार्जारिया गिख्रंथाव ट्रेक्टरनि जाब्रबथायाव जायगायावनो जिउ गोमायो आरो बिजों लोगोआव थाफानाय राजा बसुमतारियाबो गोब्राब जोखोम जायो। दैज्लां बोथोर गायनाय फुनाय दिनखौ नोजोर बोनानै रबिराम नार्जारिया ट्रेक्टरजों दुब्लियाव हाल एवनो थांदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला रबिराम नार्जारिया ट्रेक्टरजों गार्डेनपुर गामियाव हाल एवना न' फारसे फैबाय थानाय समाव बे जाथाया जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। रबिराम नार्जारिखौ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुरुफेला पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय खानुफारा गामिनि थागिबि सुबुंमोन होननानै मिथिनो मोननाय जायो। नैथि खौराङाव दङ समाज सिबियारि सरनजित बसुमतारिनि बाख्नायजाथाव खामानि। सुबुं अनसायनाय खामानियाव नांथाबदों जुमदुवार ओनसोलनि समाज सिबियारि एबा आथिखालनि जुमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि सरनजित बसुमतारि बिथाङा गुबुन गुबुन समाव रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय बायदि रोखोमनि खामानिफोरखौ मावनानै होबोनाय बायदिनो बे खेबाव लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव गोसो गुदुं खालामनो थांखिजों माखासे क्लाबनि गेलेगिरिफोरा खावलायनाय बायदियै मैया गिबि खेबनि थाखाय मजाथि स्पर्टस क्लाब आरो बसाबिल दानसोरां क्लाबनो जोलुर गेलेनायाव नांगौ जानाय बेसादफोरखौ समाज सिबियारि सरनजित बसुमतारिनि मददजों जुमदुवार बियाबनि TCLCCनि मासिगिरि निरद नार्जारि आरो इउपिपिएल दोलोनि माखासे मावथि बिथांमोना राननानै होयो। जोलुर गेलेनायाव नांगौ जानाय बेसादफोरखौ मोननो हानानै सरनजित बसुमतारि बिथांनि सायाव मोननै क्लाबनि सोद्रोमाफोरा गोजोननाय फोरमायदों। थामथि खौराङाव दङ जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आरो आथिखालनि दखरानि बोसोनगिरि सन्जय कुमार ब्रह्म बिथांखौ दखरा आफादनि दैदेनगिरिफोरा बिदाय होबाय। ब्रैथि खौराङाव दङ क'क्राझारनि सालाखाथि ओनसोलनि गंसे गामियाव मुगैथाव जाथाय। सुबुं समाजखौ लाजि फोनांनाय जादों। बेबायदि जाथाया क'क्राझार ओनसोलनि सुबुंफोरखौ लाजिथावना खालामदों। सासे दुथां आखुनि बिफाया गावनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाय। गावनि फिसाजोजों देहायारि सोमोन्दो खालामनायनि दायाव हमजानाय आइनाल आलीखौ पुलिसा हमनानै जोबथेसालियाव दैथायहरो। उन्दै हिन्जावसाखौ बिमायं जयनाल आली आरो फिसाज्लायाबो खाबु लानानै देहायारि सोमोन्दो खालामबोदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ एयार इन्डियानि बिरखंआव फिन जेंना। खुनुरुखुमै जिउ रैखा 180 सा दावबायारि आरो सा 14 क्रू मेम्बार। सेन फ्रान्सिस्क'निफ्राय मुम्बाइआव फैनाय एयार इन्डियानि बिरखंनि इन्जिना हरखाब गाज्रि जायो। जाउनाव दावबायारिफोरखौ लानानै कलकाता बिरखं गाथोनाव बाग्लायनो गोनां जायो। द'थि खौराङाव दङ सान्तिपुर VCDCनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड CEM कापआ थांनाय 14 जुननिफ्राय जागायनानै मैया जोबथाबाय। मैयानि बे जोबथा बादायलायनायाव सिमला बागान रंजालि क्लाब आरो निज्लागुरि निजोरा क्लाबनि गेजेराव मोगा मोगि जायो आरो सिमला बागान रंजालि क्लाबआ 3-0 गलाव देरहासार जानो हायो। स्निथि खौराङाव दङ इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि अशक गयारी बिथांनि जेरै खोथा एरैनो बाखनायथाव खामानि। बावैसो साननि सिगां इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि अशक गयारी बिथाङा देबोरगाव बियाबनि हल्थुगाव VCDCनि सिङाव थानाय मिलनपुर गामिनि थागिबि सनिका ब्रह्मनि निखावरि दुखुथिया न'खरनि थासारिखौ खौरां लाहैदोंमोन। जेराव दुखुथिया न'खरनि गब्लंनाय थिंनि न'आवनो गोलाव समनिफ्रायनो थानानै दुखुथिया जिउखौ बारहोबोगासिनो दंमोन। बे थासारिखौ अशक गयारी बिथाङा अनखांनानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि बिथोनाव न'खरनो थिं बायना न'खौ लुहोनो आरो गंनै बिसिना मुसारि होनो थाखाय खोथा होबोदोंमोन। थारैनो जेरै खोथा होनाय मैया बिथाङा खामानिखौ मावफुंना होबाय। दाइनथि खौराङाव दङ उदालगुरि बुरासुबुरि गामिनि सासे 8 बोसोर बैसोनि गथ'नि बिमा 25 बोसोर बैसोनि रुमबां दैमारिया गोमानानै दं। रुमबां दैमारिनि फिसाय रिंसार दैमारिया फोरमायनाय बायदिब्ला गावनि बिसिया दान मोनसे जाबाय गोमानानै थानाया, नाथाय बिनि सोमोन्दै दासिमबो जेबो खौरां मोनाखै। बिनिखायनो फिसाइया जोबोद दुखुजों गावनि बिसि रुमबां दैमारिखौ जेरावखि थाया मानो फैफिननो खावलायदों। मानोना 8 बोसोर बैसोनि उन्दै फिसाज्लाया बिमाखौ नागिरनानै गाबबाय थायो आरो फरायसालियाव थांनो नागिरा होनना फिसाय रिंसार दैमारिया दुखुजों बुङो। बेनिखायनो दुखुथिया फिसाय रिंसार दैमारिया सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 9864465550 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायदों। गुथि खौराङाव दङ सासे बर' आइजोआ फिन मुस्लिम सेंग्रानि मोजां मोनफ्लानायनि जेयाव गौफुर हालामनि सिङाव थानाय 2 नं रंफुर गामिनि थागिबि मंगलसिं ब्रह्मनि बिसि रहेला ब्रह्मखौ
सासे मुस्लिम सेंग्राया मोजां बाथ्रा बुंना मोजां मोनफ्लानाय बायदि खालामनानै लाना खारदों। थांनाय 14 जुन सुनिबारखालि सयदुवार कलेजाव फिसाजोनि एडमिसन लानो होननानै ओंखारलांदोंमोन आरो बे खाबुखौनो लानानै खारदों होननानै फोरमायदों नखरनि सुबुंफोरा। नागिरसेयावबो मोनैनि गहपुर पुलिस थानायाव लाभ जिहाद केस होबाय होननानै फोरमायदों। जेरावखि थाया रहिला ब्रह्मखौ न'आव फैफिननो खावलायहरदों नखरनि फिसाजो, फिसाज्ला, फिसाय आरो नखरनि बाय बाहागि, गामिनि रायजो राजाफोरा। 10थि खौराङाव दङ बर' हारिनि जोलुर गेलेगिरि दुर्गा बर'आ 21 जुनाव फेयारवेल मेच गेलेगोन। दुर्गा बर'नि मख'जाथाव जोलुर गेलेनाया 21 जुन खालि मोनाबिलि 7 रिंगानिफ्राय जागायजेननानै बादायलायनायजों जोबहैगोन। दुर्गा बर'आ अल इन्डिया सुरसिल ब्रादार्स, मुम्बाइ टाइगार्स, शिलं लाजं, नर्थ इस्ट इउनाइटेड, गुवाहाटी एफसि एन्ड अजन एफसि बायदि मुंदांखा क्लाबफोरनि जानानै गावनि रोंगौथि आरो बावसोमनायखौ जोलुर गेलेनानै दिन्थिबोबाय थादों। गावनि जोलुर गेलेनाय दावबायनाय समाव बिथाङा गेलेमुनि फारसे गावनि गोसो गुदुंखौ दिन्थिनानै गोग्गानानै आसामनि मिजिंफोरखौ दिन्थिफुङो। दुर्गा बर'आ 21 जुन खालि मोनाबिलिनि 7 रिंगायाव क'क्राझारनि साइ स्टेडियामाव फेयारवेल मेचखौ बडलेण्ड एफसि जानानै आसाम एक्सआइजों गेलेगोन। 17थि खौराङाव दङ ग्रीन बडलेण्ड मिशननि गेजेरजों सिडली चिरां दख'रा एबसु लोगोसे क्लाबनि बानजायनायाव बिफां फुलि गायदों। ग्रीन बडलेण्ड मिशन बायदियै एबसुआ 2 लाख बिफां फुलि गायनाय थांखिजों सिडली चिरां दख'रा एबसु लोगोसे क्लाबनि बानजायनायाव मैया खोला गेन्दोरगाव आरो गेन्दोरगाव बे मोननै गामियाव बिफां फुलि गायनाय जायो। बिफां फुलिखौ गायजेनो सिडली चिरां दख'रा एबसुनि आफादगिरि दानसोरां बसुमतारिया। हाबाफारियाव चिरां जिल्ला एबसुनि थुनलाइ नेहाथारि असला औवारी, दख'रा आफादनि गाहाय नेहाथारि देरहासार दैमारी, लोगो गाहाय नेहाथारि रामा बसुमतारी, कासिकत्रा दालाइ आफादनि आफादगिरि प्रफुल्ल बसुमतारी, गुरुबासा दालाइ आफादनि गाहाय नेहाथारि सिमां बसुमतारीजों लोगोसे दख'रा आरो दालाइ आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे गामिनि क्लाबनि बिबानगिरि रायजो राजाफोरा बाहागो लायो। 12थि खौराङाव दङ बेरगावआव जिबौ अरजानानै सासे सुबुङा खुनुरुखुम जिउ रैखा। बेरगावनि साखाथियाव थानाय खथालबारि गामिनि 36 बोसोर बैसोनि दिगन्त राभा मुंनि सासे सुबुंखौ मैया फुंनि समाव गावनि दखानावनो सिनाय मोनै मासे जिबौआ अरना होदों। आगदा आखाइनि आसियाव अरनायाव दिगन्त राभाया बिस मोनो आरो थै ओंखारबोनो हमो। बे समावनो दखानाव फैनाय कास्टमारफोरा होस्रिखावनायखौ नुनानै लोगो लोगो बेरगाव मडेल मेडिकेलसिम लाना थाङो आरो मडेल हस्पिटालनि डक्टर रुपम सरकार आरो डक्टर नबनीता बराया मोजां सिबिथाय होना ट्रिटमेन्ट खालामो। नांगौ रोखोम भेनम इन्जेक्सन बायदि होनानै बेलासि समसिम गोख्रों थासारियाव लाबोनो हायो। मख'जायोदि दिगन्त राभाया जिबौ अरजानानै मेगन आनलेट नुनाय, खर' सानाय, देहा लोरबां आरो राव होनो हायै जाना गल' गला जाबायमोन होनना मिथिहोयो मेडिकेल बिफाना। 13थि खौराङाव दङ सासे फिसा गोनांखा लान्द्रा बसुमतारिया सानै गथ'नि बिमा माइनाव बसुमतारिखौ लाना खारदों। सनितपुर राङापारा माइनावस्रि हालामनि लान्द्रा बसुमतारिया सन्जय बसुमतारिनि बिसि माइनाव बसुमतारिखौ बहाबा लांनानै खारखुमानानै दं। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 7013189408 आरो 7896052961 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। 14थि खौराङाव दङ गुरुबासा बिटिसिनि मासिगिरि आरो बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर बिपुल मुसाहारिखौ दुखुनांथावै गाग्लोबनाय जाथाय। चिरां जिल्लानि गुरुबासा ओनसोलनि थागिबि आथिखाल सोलिफु बिटिआर सरकारनि मासिगिरि आरो बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर बिपुल मुसाहारिखौ गाग्लोबनायनि जाथाया सोराङाव फैदों। गाग्लोबनाय जाथायखौ लानानै बिपुल मुसाहारिनि आंगो बिसि सानसुमै मुसाहारिया मेगनाव मोदै लानानै फिसाय बिपुल मुसाहारिनि नियाय नागिरनानै दुखुजों फोरमायदों आरो दायनिगिरिफोरनि हेंथायै एफआइआर थिसननाय जायो होनना फोरमायदों सानसुमै मुसाहारिया। बिथां बिपुल मुसाहारिनि फाहामथायखौ बङाइगावनि डक्टर बिकास आगरालानि मिरुआव फाहामथाय होगासिनो दङ होनना बिथांनि बिसि सानसुमै मुसाहारिया खौरांनि गेजेरजों फोरमायदों। 15थि खौराङाव दङ जानालिगाव बिसिडिसिआबो मैया बडलेण्ड CEM कापखौ खुंफुंदों। बिटिआरनि गंफ्रोमबो गुबुन गुबुन बिसिडिसिआव खुंनाय बायदि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव गोजौ मासियाव जायगा होनायजों लोगोसे आथिखालनि बादायलायनाय मुगायाव लाइमोनफोरखौ दावगाहोनो थाखाय बिटिआर सरकारनि बानजायनायाव खुंनाय बडलेण्ड CEM कापखौ मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जानालिगाव बिसिडिसिआबो गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। मख'जाथावदि मैयानि बे जोलुर बादायलायनाय हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाफैयो गसाइगाव वमेन सेलनि एग्जिकिउटिभ मेम्बार प्रसान्ति नार्जारि, जुमदुवार बियाबनि लोगो TCLCC मासिगिरि निथुनजय नार्जारि, जुमदुवार ब्लक एग्जिकिउटिभ मेम्बार सलेन नार्जारि, जुमदुवार इउथ्सनि आफादगिरि जकिनाथ नार्जारि, ब्लक मेम्बार किशोर नार्जारि, खासियाबारि बिसिडिसिनि मासिगिरि साजिब बसुमतारिजों लोगोसे जानालिगावनि बिसिडिसिनि सिङाव थानाय गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो।